गोसो थोनाय मोजां मोननाय सोरबा नोंखौ गारनानै थांनायाव बेवहाय जेबो दुखु जानांगौनि गोनांथि गैया। गारनानै थांखांनायखौ लाबोना फैनानै बजबफिननायावसो जरायफिननायावसो बांसिन दुखु जायो। गारनानै थांनायखौ थांनो हो, बेखौ मालाबाबो बजबफिननाङा। बजबफिननायाव मानो दुखु जायो मिथिबाय? जय हिन्द। बिथां खाम्फा सारखौ हाबा जाबाय होननानै सेंग्राफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों ओरैबायदि लिरदों, सोरबा सोरबा खुदै गलायनानै लिरदों। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों सेंग्राफोरनि बागैल' सावरायगोन। सेंग्राफोरा मोजाङैनो खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव गोसो बायदि लिरनो हागोन नोंसोर मानो खुदै गदों। जियानो जा, बिथां खाम्फा सारनि बागै बुंनांगौब्ला जोबोर गोलाव जागोन भिडिअआ। नांगौ जायोब्ला बिथांनि सोमोन्दै उनावहाय जोङो सावरायगोन। दा बिथाङा हाबा जामारदोंब्ला, हाबा जाबायब्ला, दिनैनि दिनाव फट'फोराबो इदिटबो फैयोना, बुंनो हाया, नुवाखै, गेरेन्टि लाना बुंनो हाया। बिथाङा हाबा जाबायब्ला आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो कंग्रेचुलेसन्स। मानो होनोब्ला जिउआव थांना थानायाव बोराय समाव ना सासे नङा सासे जिउनि लोगोरि नांगौ जायो। सुखु दुखुनि बाथ्रा सावरायनो, धोन सम्पति गालांनो, गथ' गथाय नायनो, नंगौना नङा? जियानो जा, फैनो गोनां समाव बिथाङा दिनै बिथांनियाव जा नांगौ गासैबो दंखाजोबो। न', हा, हु, गारि गासैबो दंखाजोबो। फैनो गोनां समाव बर' हारिनि थाखाय, गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मोजां खामानि मावलाङो। आं बेखौनो मिजिंथियो आरो बिथांनि संसारा मोजां जायो। आङो बिथां खाम्फा थांनाय बावखुंग्रि हाजोआव आं नुवासै, आंनि लोगोफोरा नुदों। हाजो खर'आव मन्दिराव आं खुलुमखाङोब्ला आंजों गोबां सेंग्रा गथ', सिख्ला गथ', बोराय बुरै फट' खेबदोंमोन। अब्लानिया अन्थायाव दङमोननो गोजौआव। आदा नोङो खाम्फाखौ नुगोना नुवाखै होनना सोंदों आंनाव गथ'फोरा। आं नायनो सोलाबाखैलै, आं नुवाखै, नुसनाखै होनना बुंदों आं। दा जोङो बावखुंग्रि हाजोनिनो फट'बो नुमारबाय। जियानो जा खाम्फा सार, कंग्रेचुलेसन्स। मोजाङै मोजां संसार जाथों। दा बे जोब्बाय। दा सेंग्राफोरनियाव फैनोसै। सेंग्राफोर मा लिरदो सेंग्राफोर फेसबुकआव? मा नुनो मोनदो? मा खुदै गमारदो नामा नोंसोरो? खुदै गमारदो? जेब्ला आङो इउटुबाव लाइभ फैयो, सेंग्रा गथ'फोरा आंखौ बुङो, आबौ, आदा, हिनजाव नांगौ जाबायमोन, लानो सम जाबायमोन, गोसथोनायानो गैया, दानि जुगाव रावखौबो मोनला। दा आबौमोन, सेंग्राफोर, सिख्लाफोरनो देलायनो होनो हानाय बाखार दंना गैया? फार्स्टआवनो खानाय बोना होनो मास मोनथामजो, मास मोनब्रैजो 4,000 5,000। दामि दामि दख'ना ओंखारदो 3,500निफ्राय लानानै गोबां बायदिसिना रोखोमनि दख'ना गांसेल'आथ' जाया, गांसेखौनो रावबो गानबाय थाया, सोलाय सोलाय गाननो लुबैयो। आरो देलायनाय आसुगुरफोराव आसुगुर सोना होनो हागोन ना हाया? सप्तासेल' थाङो, आसुगुरा लावलांबानो बेबो गैला। आरो मेगनफोराव आइलेस आरो मेकआपनि दाम सेंग्राफोर 7,000 10,000, बयनिख्रुइबो दाम खमसिनानो 3,000 4,000 5,000। बेनि सायाव दा आबौमोन, नोंसिनाव बाखार दंना गैया? बेरायनो लांबाथ' आरो बेसेबा फैसा नांगौ, देलायनायावनो बेखिनि, गाननाय जोमनायावनो। दिनैनि दिनाव सिख्लाफोराबो सानो गावसोरनि जिबनखौ लानानै, देलायनायनि, संसार जानायनि। दा सेंग्राफोराबो बेकार जालांजोब्बाय, साख्रि बाख्रिया खमथारसै। जाय सेंग्राफोरा सासे सानै साख्रि मोननाय दङ,
बिसोरबो गोसो थोनाय दंखायो। गैगोन ना गैया सेंग्राफोर बुंलाय? साख्रिनि बिबाङा गोबां खम, सेंग्राफोरा गोबां बेखार जालांजोब्बाय, थाखा फैसाखौ बबेनि मोनगोन? सिख्लाफोराबोथ' साना गोबां सिख्लाफोराबो सानग्रा दङ। दिनै बे सेंग्राजों आङो गोसो थोलायनानै हाबा जायोब्ला आंनि संसारा मा जागोन? जेबोआनो गैया माथो। सोरबाया साना, सोरबाया ओरैनो गोसो थोयो, ओरैनो हाबाबो जायो। नाथाय गोबां सिख्लाफोरा सानो देलायनायनि खरस, गाननाय जोमनायनि खरस, जानाय लोंनायनि खरस, हौवाया जेबो गैया। गोबां सानो आरो साननो गोनां जानानै फैदो। दा सेंग्राफोर जोंथ' बेकार जालांजोब्बाय, साख्रि बाख्रि गैया, मा गैया, न' गैया। न' गंसे लुनांगौब्ला खमैबो खै लाख, गारि गंसे बायनांगौब्ला खमैबो खै लाख, गारि गंसे, न' गंसे गाव हारसिं खामायनानै लुनो गोनांब्ला, आरो गोसो थोनायनि खरस नांगौब्ला, आरो गथ' गथायनि खरस दंबयो। दा माखासे सिख्लाफोराबो सानो संसारखौ लानानै, सेंग्राफोरा सानो जोंलाय मानो हिनजाव मोनला, जोंखौलाय मानो रावबो गोसो थोआ, जोंखौलाय मानो नायसनथारानो आंनि सिगाङाव। दा सेंग्राफोर बाखार देलायनो होनो हानाय बाखार दंना गैया आबौमोन? बाखार खामाय, खस्थ' खालाम, मोजां फराय, मोजां फरायनानै साख्रि लानो नाजा, बिजनेस खालाम, खामानि माव, बाखारखौ बुन्था बुन्था खामायनानै ला। सेंग्राफोर आसुगुर सोना होनो हागोन हाया? गोसो थोनाया लुबैदों आसुगुर सोजाना नायनो, दखानाव थाङोब्ला 3000, आसुगुर सोनाया सप्तासेल' थांगोन, 7 दिनल' बा 10 दिनल'। सानसेयाव हिसाब खालामदो, सानसे हिसाबै 10 दिन बेसेबांखि गोलैखो? होनो हागोन हाया सेंग्राफोर? मेकआपआ, न' लुनाया, गारि बायनाया? माखासे सिख्लाफोरखौबो ओरैनो मोननो लुबैबानो जानाय नंला सेंग्राफोर। बाखार खामाय, खस्थ' खालाम। हागोन हाया बाखार खामायनो? बेकार जालांजोब्बाय, साख्रि बाख्रि सहस नंला मोननाया, गोबां खम मानसिया साख्रि मोनो। आरो माखासे उन्दै उन्दै सेंग्राफोरा, सिख्लाफोरा गोसो थोनायजों गारजानानै गारलायनायनि गोबां दावराव जायो। दा आं जोबनायाव मोनसे डायलग होनि, खोनासं। गोसो थोनाय, मोजां मोननाय, सोरबा नोंखौ गारनानै थांनायाव बेवहाय जेबो दुखु जानांगौनि गोनांथि गैया। गारनानै थांखांनायखौ लाबोना फैनानै बजबफिननायावसो, जरायफिननायावसो बांसिन दुखु जायो। गारनानै थांनायखौ थांनो हो, बेखौ मालाबाबो बजबफिननाङा। बजबफिननायाव मानो दुखु जायो मोनथिबाय? मानो दुखु जायो? गाबोनबा सोरजोंबा रायलायफिनदों नामा, खारफिनगोन नामा, बिखाया धमद धमद। बेनिखायनो गारनानै थांनायखौ थांनो हो, बेखौ मालाबाबो बजबबोफिननाङा, जरायबोफिननाङा। मानो होनोब्ला बिनि गोसोआबा सोरजों? सोरबा गारना थांनायखौनो जोंनिया गाबथिंबाय थायो। लाब गैया, सोरबा गारना खारनायखौ खारनो हो, बेखौ जरायफिननानै गोसोखौ बांसिन दुखु लानो गोनां जेबो गैया। गोसो थोनाय, मोजां मोननाय सोरबाया गारना खारनायाव बेवहाय रावबो दुखु जाया, आरो दुखु जानांगौनि जेबो गोनांथि गैया सेंग्रा आरो सिख्लाफोर। दा संसार जानो गोनांब्ला दिनैनि दिनाव बाखार खामाय, सिख्ला मोनैनि बाथ्रायानो गैया। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।